Hello everyone, welcome back to my channel. So दिनैहाय आङो दख'नानि गोदान भिडिअ लानानै फैलायबाय फेन्सि दख'ना स्टरनिफ्राय ओमफ्राय दायो बिदिनो आखाइजों दानाय ओमफ्राय इन्दि जोमग्रा बेफोरबायदि दख'ना कालेक्शन लाना लाबोदों ओमफ्राय नोंथांमोननो बिदिनो फारि फारि देखायलांगोन ओमफ्राय बिनि प्राइसखौबो खिन्थालांगोन आरोना स' जायफोरा इन्टारेस्टेड नायलांबानो जाबाय एन्डसिम स' किप वाचिं दायो आब'आ फारि फारिहैनो दख'नानि कालेक्शन जितु दाम बेखौ आब'आ खिन्थालांसिगोन आरोना ओमफ्राय फारि फारि देखायलांसिगोन ओमफ्राय दायो फार्स्टआव बेखौ देखायग्रोनोसै गोदान डिजाइन ओमफ्राय दायो सेकेन्डआव दङ नैबे पार्पल गोदान डिजाइन आरोना ओमफ्राय दायो दङ नैबे जि मोजां आपेल कालार अन्थावथावनो मोदैखौ कालारखौ ओमफ्राय दायो दङ नैबे मेहेन्दी बेसेबां आब' प्राइसआ only 3000 3000 आरोना ओमफ्राय दायो नैबे दङ स्काई ब्लू आरोना नैबे रेड कालार आरोना जि मोजां दोनै हाबानि थाखाय नांगौबा बे जाबाय रिगि रिगांनि दख'ना बिनि फट'शुट फैगासिनो आरोना बे दख'नानि जि बरियानो रिगि रिगां दख'ना आरोना बाट पाट दानाय आरोना मासाङाबो प्राइसआ बेबो 3000 ओमफ्राय दा बे डिजाइनावनो बे रेड कालार दं आरोना रेड माने एसे इटा कालार बायदि आरोना ओरैबायदि मोजां बेनि रेडआ बेलेग रेडजों बेजों मिलाया आरो आगराबो पुरा ट्रेडिसनेल आगर आरो पाट दख'ना जानो हागौ जिया पाट किन्तु आगरफोरा सब रिगि रिगां फालिनि आगर आरो रिगि रिगां मोननाय बेनिखायनो बे दख'नानि नामाबो रिगि रिगां दख'ना आरोना आगरा एखे रिगि रिगां ओमफ्राय दा आरो नैबे लाइट पिंक दंबावो बे डिजाइनावनो लाइट पिंकखौ मोजां नुदों सिलभार गुना ओमफ्राय बेनि डिजाइनावनो आरो मोनसे कफि कालार आरोना सिलभार कालारनि आगर आरो ब्लाउज शीट बे डिजाइननि ब्लाउसआ नैबेबायदि जागोन बे ब्लाउज शीट आरोना बेबायदि डिजाइननि जागोन आरोना नैबेफोर आखाइ नैबे आखायाव थागोन बे डिजाइना आखायाव थागोन आरोना नैबेफोर मोदोम गिदिरखा 40 साइजसिम सुनो हागोन आरो 40 साइज गानग्राफोराबो सिन्था खालामनो दरखार गैया गिदिर ब्लाउस होखादों आरोना शीटखौ जाहाथे जायफोरा साइजआ गिदिर बेनि थाखायबो सुनो हागोन आरोना कफि कालाराव सिलभार गुना होनायखाय बिराद समायना कफि कालाराव सिलभार गुना होनायखाय समायसोदों आरोना जायफोरा ब्लुनि नागिरदोंमोन जुरि आगरावहाय बेफोर फैफिनजोब्बाय आरोना फैफिनबाय अर्डार खालामनो हागोन बे बुस्थुआ दायो एभेलेबल फैफिनजोब्बाय आरोना स्टकआव ओमफ्राय नैबे आगै गाननाया फट'सुट होनाया आगर गिदिर गिदिरा आंनो फैफिनबाय स्टकनि जाबायमोन दायो फैफिनबाय आरो गासै कालारखौनो मोननो हागोन कालारा फैजोब्बाय गेजेर गेजेर खांख्रिखला होनाया बेबो फैबाय खांख्रिखला आगर होननानै ओमफ्राय नैबे गोदान फैदोंनो बेखौ खनसेबो देखायनाय जायाखै आरो
डिजाइननि नांगौ दंजोबो आरोना दाम खमनि नांगौबाबो दाम खमनि दं बे जाबाय आखाइजों दानाय नै दायो बेखौ फारि फारि देखायलांगोन आरोना मोनसे मोनसेनो ओमफ्राय आगरखौबो खुलिनानै देखायगोन आरोना आखाइजों दानाय ओमफ्राय नैबेबो आखाइजों दानाय नैबेबो नै आगरा गोजौआवबो दं गाहायावबो दं आरोना आगरा बेबो आखाइजों दानाय औ बेबो दङ बेबो प्लेन आगर गुबैनो ना ओमफ्राय दा बिथिं आखाइजों दानाय दख'ना नायबाय थादोंमोन आरोना बेयाव एभेलेबेल दङ आखाइजों दानाय माबायदि कालार नांगौ दङ आरोना ओमफ्राय नै बिथिं जाहैबाय बेसर कालारनि आखाइजों दानाय दख'ना बेलेक बेलेक कालारफोर दङ आरोना बे बेसर कालार आरो नैबेबो सफैबावबाय बे डिजाइनाबो सफैबावबाय कालारफोरानो बेबो सफैबाय जायनि बे 1200 आरोना नैबे आरो नैबे दंबावो एखे डिजाइनाव सेम डिजाइनाव येल्ल' बे जाबाय इन्दिनि जोमग्रा बे केसा जोबजोब्बाय गोदान सफैयाखै सफैगोन आरोना ओमफ्राय नैबे केसायाव इन्दि दानाय ओमफ्राय इन्दिजों इन्दि बेफोर गासिबो जायफोरा दख'ना कालेक्सनफोरखौ जुदि मोजां मोनबाय बा अर्डार खालामबानो जाबाय ओमफ्राय अनलाइनबो हरगोन ओमफ्राय बा सोरबा जुदि लांफैनोबा दुखानावबो मोनगोन आरोना एभेलेबेल स्टकआव दंखायो ओमफ्राय दा बिनि सोमोन्दै आब'आ एसे बुंगोन जायफोरा फसायबाय नोंथांमोना दखानाव फैनानै लांफैबानो जाबाय आरो गोजानाव थादोंबा अर्डार खालामहरदो आरोबाव गोदान कालेक्सन सफैबावगोन आरो आखाइजों दानाय गाबोन आरो सफैबावगोन दा जेसांखिनि दङ देखायबाय आरो फैबावगोन आरो फैबाय थागोन नोंथांमोना अर्डार खालामहरबानो जाबाय दायो माने आखाइजों दानाय इन्दि जोमग्रा बेफोर आरो फैबावगोन ओमफ्राय बेखौ आङो नेक्स्ट भिडिअआव लाबोगोन स' जायफोरा जुदि मोजां नांदों दख'नाखौ अर्डार खालामबानो जाबाय स्टकआव दायो दंखायो स' गासैखौबो नेक्स्ट भिडिअआव लोगो मोनसिगोनलाय बाय